आंनि देबगा वाइट चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय। दिनै आङो नोंथांमोननो जोङो मा मावदों दखानाव बेखौ आं नोंथांमोननो देखायनो नागिरदों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा जोबजासिम नायलांबाय थागोन होनना आसा खालामनाय थाबाय। दायो फुजानि मा जि सुहोदों आरो मा जि बायनो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय थादो दायो आंनि भिडिअखौ जोबजासिम। सुगासिनो नै मा मावगासिनो दायो सुगासिनो माने जोङो मा मावगोन दा नोंथांमोना आं देखायलांबाय थागोन नायलांबाय थादो। फुजानि माबा सादर गोदान एकदम बेस्थ' जागासिनो बेचारा खामानि मावनायाव। खामानि मावा भिडिअल' बानायो। अ सरि उनथिसो हमलायलायनाङा जाबाय बे सुदो दे जोंना रहि आं नैबे जिखौ खनजोबदों एकदमबारे खनजोबखादों माने आङो। खोमा बे जाहैबाय आर'नाइ नै नायदे बेखौ आं खनजोबदों माने दानि जायाखै फिल्म सुनायानो जायाखै माथो रोङाखै नामासो नोंलाय? मेन्टेल रोंदो आगोलसो सुगोन उनावसो गाहायनियासो साजोंसो जायो मालाय नै फाम सुनायानो जायाखै माने थोद जानाय नङा बिदिबा आंनि भिडिअखौ नै सुजोबनांगौ साजोंसो दायो। थांदों एसे सिंजों थांनो मानो गोनां नै मोनब्रैल' सुखांदों आरो एखेबारे जि गरम मोनबाय नै आरो दंबावो नै आरो मोनबा दं बेयो मोनसेया बेखौनो सुनो हायाखै मोनब्रैल'खौनो जों एबार सुमेलाया दख'ना लानो नागिरदों नै ओरैजाय जालाय एसे आसोला दख'ना बायनो नागिरदों नै जोंनावहाय नै बाजैयाबो लानो नागिरदों आब'आथ' बासिगासिनो नै बे मोनाखैनो नै दा माबाखौनो गस्लाखौनो नै इखो लादों माबाखो सिलायबाय थायो नै इखो लादों खन्थाइ इखो लाबाय खन्थाइ इखो लाबाय खन्थाइ इखो लाबाय मोखांखौ नुखांबायानो बाजैखौबो एसे साफा देखायनि उनखौ देखायथारा माने लादोब्रा प्रिन्टिया सोरनि नोंसा बाजैबो दानि होयो बे गांनिया नङा आरो हाबनाया बाजैबा सुनो होदों लेसखौ दै गुदुङाव होदों बेखौ माने देन्जार समायखादों नै आर'नाइखौबो नायगासिनो आरो बेलेग खालामदोंब्रा गोजाबो दं लांफैनो हागोन जोंनि स्ट'राव देबका स्ट'र नै लेसा मोजाङानो साफा सुदोहाय बाजैखौ नायगासिनो नै एकदम बरियासो जिफोरखौहाय
नैखौ लाबाय जोङो नैखौ लानोसै प्लाजो जि गोदाननि होनबाथाय सिख्ला बायदि सोंथिबा थायो प्लाजो जिरायबा प्लाज थांनाय गुवार नालाय जिया मा